खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 22 मार्च 2023 बारायजो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सिखावनि उदखारि गेंनि उदखारि सोमजिगासिनो दङ। सोरबा पिस्तल देखायनानै लुथिदों, सोरबा सिखा देखायनानै लुथिदों। आसामनि नुमुलिखराव सास्नि सुबुंनि मोनसे गेंआ सासे फालांगिरिनि न'खराव फुंनि 2 रिंगासो समाव थांनानै पिस्तल देखायनानै गोबां सनाफोर आरो बेसेन गोसानि मुवा बेसादफोरखौ खावना लांदों बा लुथिदों। लुथिजानाय फालांगिरिनि मुङा जाबाय साबरमाल अग्रवाल। उनाव साबरमाल अग्रवाला बे जाथायनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों आरो पुलिसा बे समाव बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। नाथाय सिखावफोरा सोरमोन, बबेनिमोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। मोनसे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। नेपाल हादोरनि सासे सुबुंखौ जोंनि हादोराव एबा भारत हादोराव बुथारबाय। गुजरात रायजोनि सिङाव थानाय आहमेदाबादाव सासे नेपाल हादोरनि सुबुंखौ माखासे सुबुंनि हान्जाया सिखाव होननानै सन्देह खालामनानै इनाय बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे जाथाया आहमेदाबादनि सिङाव थानाय जीवनपुरा गामियाव जादोंमोन आरो बेखौ 20 सुबुंनि मोनसे हान्जाया गाग्लोबनानै इनाय बुथारदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय कुलमन गगन, नेपाल हादोरनि थागिबि आरो बेखौ गाग्लोबनाय भिडिअ'आ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां भाइरेल जादोंमोन आरो बुजानाय मानसिया आंखौ बुनाङा, आं जेबो खालामाखै होननानै गाबबायबायनानै खुलुमनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। अदेबानि बे सुबुङा गावखौ सिखाव नङा होननानै रायजोफोरनियाव निमाहा बिदोंमोन। लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 20 सुबुंखौ पुलिसा एरेस्ट खालामनायबो जादों। लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। रिपर्टनि बायदिब्ला कुलमन गगना सिकिउरिटि गार्डनि खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय बियो साननैसो सान सिगां सिकिउरिटि गार्डनि खामानिखौ गारथ'दोंमोन आरो कुलमन गगना सासे मानसिनि न'खराव हाबलांनो नागिरनाय समाव बेखौ सिखाव होननानै सन्देह खालामनानै माखासे सुबुंनि हान्जाया मोब्लिबनि खुन्थायाव खानानै बे जाथायखौ खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो सोमखिखांदों, मानोना सासे सुबुंखौ नंखाय दायाव सिखाव होननानै सन्देह खालामनानै इनाय बुथारदों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा फैगौ 1 एप्रिलाव मिज'रामाव फैगोन। बिथाङा मिज'रामाव 1 एप्रिलाव आसाम राइफलनि कमप्लेक्सखौ बेखेवनो होगोन। बिथाङा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।